थांगासिनो थांगासिनो गासिबो मलाय फुजा नोंथांमोना थामाखा थामा सिख्लाफोर नुनो हागौ, मेजेम गोनां गोनांनो। नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जाना थालांबाय थादो। जों दा देखायनोसै जों दा नोंथांमोना देखायनो आखायाव लाबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। जों नै दा बर' बाजार थांगासिनो मेला। बर' बाजार मेलायावहाय नोंथांमोना ओरैबायदि गावग्रा बुस्थुफोरबो नुनो मोनगोन आरोना एसे, आरो सिख्लाफोर प्रपस खालामग्रा बुस्थुफोरबो मोननो हागोन, आरो गोरलैफोर गाबहोग्रा बुस्थुफोरबो मोननो हागोन। मानो होनबा गोबां गोबां बुस्थुफ्रा दं। नोंथांमोन नुफेरै नुफेरै बुस्थुफोरखौबो नुनो मोनगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गासिबो जों दा ससे दावखोबा मोनसिगोन पेटना बारा आरो मोनो आरो थांबा बलांबारि मोनो आरोना। गामिया एक्सनि गामिया, आंनि एक्सनि गामि मोनलै। गामियालाय नैबे स्कुला जों हाबग्रामोन। ए देखाय नैबे स्कुलखौ दस खोमसि जाबाय नंला नंला, ओंखायनो देखायसै। बेयाव जों हासियोमोन आरो मेदाम सारमोनबो हासियो बेयाव, मेदाम सारमोनबो हासियो। जों दा बर' बाजार र' थांगासिनो आरो बर' बाजार फारसे सुबायझार, बर' बाजार फारसे सुबायझार। थारमाने जों दावखोगासिनो दावखोगासिनो बर' बाजारसिम। नोंथांमोना नायलांबायल' था, नायलांबायल' था, नुलांबायल' थागोन, नुलांबायल' थागोन। लामाफ्राव बोरमाफोरबो नुनो हागौ, गाज्रि मोननो हागौ। बोरमाफोरखौ डिस्टार्ब खालामो लामायाव, थेवब्लाबो नोंथांमोना डिस्टार्ब खालामदों होननानै गाज्रि दामोन। मानो होनबा बिसोरथ' जोंनि बुंनायखौ जेबो बुजिया जाहैबाय नालाय, नोंथांमोना गाज्रि मोनना आरोना। नोंथां थांगासिनो दं, नोंथां नायलांबायल' थागोन। Stop, let's go. 100 सोखै नामा गारिखौ? हेलौ गाइस, जों दा सफैथारलायबाय नै बर' बाजार। जों सफैबाय बर' बाजार। हेलमेट गैयालै बाल, लाखिगोन। नै गाइसमोन। थाग्राफोर दंदांलै, साथाम जाबनाय ओरैबाय जोंना। जों दा मोनफैबाय बर' बाजार। नोंथांमोना नायलांबायल' थादो। हा। दा मोनफैबाय आरोना। बेयाव माबा समायसो दं। बर' बाजार। लोगोफ्रा गोदोना एमइ स्कुल, एलपि स्कुलाव आलु बायनांगौलै गाला कत। बे स्कुलाव मैगं बायगोन। बेयावसो दं आसोलफ्रा। हा। एक्सप' हाबजेनबाय गाइसमोन। जों दायो एक्सप' हाबबाय। नोंथांमोना नायनो हागोन एक्सप'आव मा मा देखायदों। मा फांखाखौनो खुलनि खेलासो होदों सानदों। ओरैजा दं नै आसारफोर। मामि। मिनिनायखायथ' मिनिदों। नुवाखै नों बैजों बुस्थुफोरखौ नुवाखै नोङो? हा? बेखौ भिडिअ खालामब्रा। औ जामायला अस्त्रफोर दं। ओइ गोलावखौनो लांदों दा। ओइ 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 बिफां गैया, ओइ नै ओइ फाग्ला गैयालै। माथो जेबो गैथारालै। माथो जेबो गैथारालै जानोसै। थोब्रा थाब थाबाय। जे सावमिन दखान दं। बे गोरलैफोर सोगाबग्राया। मोनगोना मोनासै गैला। बेखौ खाथि खाला बानायनांगौब्रा। दालाय फाग्ला बे। सिनाबो लामा। गोरलैफोर बुख्रायग्रा। नै जों दा सिलाय सिलाय नायलांबाय थादों। आरो हायाव 80 राङाव नोंथांमोना बे 180 रांनि खम। ओरैबो दं आरोना नै। ओमफ्राय गोलैफोर सोगाबग्रा दंलाय नै। Welcome. बेसेबां गैया लेवरा मोजाङै दंना गेसिंलाय। ओइ लागाव नै गाइस गावग्राया। गोलैफोर सोगाबग्रा नै। কি নাম রে? এই কে নাকি नैबे सिख्लाफोर प्रपस खालामग्रा आरोना। एक्टर नोंनो बुंदो, बे सिख्लाफोराव प्रपस खालामग्रा नंगौना नङा? वा अके अके। प्रपस खालामग्रा ना? दे हमदो दे था दे। এটা কি মডেল? फट' लायोबा লাগে ना दे केमेरामेन। बे दं आरोना नै गोलैफोर लफायग्रा। गैला सिजौनि बुंदाया ओ खेबलाय। नै नै जोंना मा थाबथानांगौ बेदर सेगोदों आरोना नै। बेसेबां गैया केमानायथा 150 100 खम जाबगासिनो खोमा। गोलैफोर गाखोग्रा। गुसुगारनाया एले गोदोनि आंनि एक्स। फांखा আছে ओइ दे अलप फांखा खालाम रे। बेलाय देन्जार साइस माथो। ओइ सोर सोर हिनजाव गोनां लांफैनो हागोन आरोना, हिनजावफोर दंबा जानो थाखाय। जोंथ' सेंग्रा मानसि बेफोरखौ लाया जाहैबाय। এটা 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 80 টাকা পিস। কিমান টাকা পিস মানে? सामायना साजायना दोनदों नै कापखौबो। दे सुलाय हेल' बय, दे सुलाय एसे सुल'ना होबावब्रा, एसे सुल'लाय मोजांनो। नुगोन र दे, नुजोबगोन ना। गेस गैयाबा लोगो लोगोनो जायो। नै गासिबो जों दा जानो हाबबाय आरोना। ओरै लाइटनि ओरै खेबनांगौ। नै गासिबो दा संनांगौ। देलाय देलाय सुफिनलाय। हिनजाव गोनाङा होबाय दे। बोरो बोरो हिनजाव गोनाङा फिसालानो मा मा लाखो एसे खुलिदोब्रा नायनोसै बिखौबालाय नायनो दे। मा लादों फिसाजो फिसाजो फिसालानो। मा सुजि गोमायो मा गोमायो।